खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे गोनांथार भिडिअ लानानै फैदों आरोना। स' नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ बे भिडिअआ मानि। स' दायो गुवाहाटीयाव सासे जोंनिनो बर' मानसि आरोना, बर' बुरै आन्दायनानै दंफैयो नैबे पिक्साराव नुनाया। स' माबायदि आन्दायनानै दं आरो बबेयाव, नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायोब्लानो हमदांनो हागोन। बिदिब्ला भिडिअखौ नोंथांमोना नायलांग्रोदो। सानदों नोंथांमोननि स्क्रिनावहाय सासे बुरैसा नोंथांमोना नुनो मोन्दों जानांगौ। बियो बबे जायगानिफ्राय फैनानैहाय आन्दायफैखो गुवाहाटी नोगोरमायावहाय। दा सोरबाफोर जुदि न'खरनि बा जाथि बंस' बा बे बुरैसानि ओनसोलनि मानसिफ्रा जुदि सिनायदोंब्ला होखानाय कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना थाबैनो जगाजग खालामोब्लानो जाबाय। बियो एक्जेक्टलि एसेबां गावनि गामिबो खोन्थानो रोङा, गावनि नामबो खोन्थानो रोङा, ओरैनो मानसिया बिराद मोजां आरो। आं भिडिअ हगारनो नागिरदों दे नोंखौहाय, माबा नोंनि गामि ओमफ्राय नामखौ मोजाङै खिन्थाफिनलाय। फिलिमन। गामिनि नामा? फिलिमन। फिलिमन नार्जारि। गामिनि नामालाय फिलिमन नार्जारि जायो। गामिनि नामा रायलायदो। ओमफ्राय आंनिया हौवानि नामा फिलिमन नार्जारि खोमा? औ। ओमफ्राय आंनिया नोंनालाय माथो नाम? आंना माबा बावलायलाङोहाय आंहाबो। फिलिमन नार्जारि। ओमफ्राय आंनिया जाबाय माबा। ओमफ्राय रायलायनाया मेन्टेलिटिया एसे प्रब्लेम आरो, ओरैनो साखोन सिखोन साफा थायो। ओमफ्राय बे मानसिखौ जेरावबो हगारनो हायि बायदि जानानै दा मोनसे जायगायाव दोननाय जादोंमोन। ओमफ्राय दा नै बै दोननाय जायगानि रुम मालिकआबो बे मानसिखौ दोनहोलिया, माबा मोनसे जायोब्ला आंसो दायनिगिरि जागोन, नै बेफोरबायदि जादों आरो। थ' लोगोफोर, नोंथांमोना नुबाय जानांगौ। सोरबाफोर जुदि सिनायबायदोंब्ला होखानाय नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै खौरां लाहरनो हासिगोन। थ' लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि बे भिडिअआ बेखिनियानोमोन। उननि भिडिअ लोगो मोनफिनगोन। गोजोन्थों।